आंहाथ' थाम्बनेल टाइटेल माने मिथिखादों बुजिखादों दां मानो होनबा जुनथु नोंथांमोना दायो मोनसे भिडिअ खिथागोन बे भिडिअखौ आं फेसबुकनिफ्रायसो मोनदों स' फेसबुकनिफ्राय मोननायलाय नोंथांमोननो खिथिनो थाखाय आं दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों आसलते बे भिडिअआव मा जामारदों आंबो बुजियाखै जेनेबा आरोना स' नोंथांमोना जास्ट आं खिथागोनल' आरो इयाव जेबो बुंनाय नङा आरोना गाइस स' गाइस नोंथाङा दायो बे भिडिअखौ नायदो गंगार दोङो गंगार अबेनि बेननि बारिनि ओमफ्राय आरो सोर दंबावो हावलिनि मिथुन दों मिथुना अबेनि मिथुना ओइ सालबारि दुपयनिखिसो ओमफ्राय आरो सोर दंबावो सुक्र दोङो सुक्र अबेनि सुक्रआ बेननि बारिनि होनदो बेननि बारिनि ओमफ्राय बै आरो सोर दंबावो मुंला दोङो मुंलाया बरबरिनि होनदो बरबरिनि ओमफ्राय गबिन्द बरबरिनि होनदो आरो नों सिनायसिगोन मुंलाखौदो माबाखौदो दिलिप बर'आ गैया दिलिप बर'आ सोरखौ लाङो गिबियाखौ मोजां मोनो आरो मुसलफोरनि ओमफ्राय सोर दंबावो ओमफ्राय ना दिम्बे अबेनि खातालपारानि दिम्बे अबेनि खातालपारानि ओमफ्राय आरो सोर दंबावो ओमफ्राय निरन मामा अबेनि निरन दोङो बरसेमलिनि जोंनि हिजानि नोंथांमोनाथ' नायखाबायनो जे भिडिअ आसलते मामार बारा गोलाव नङा 1 मिनिटल' भिडिअ नङा होमबा स' आं बेयाव बे भिडिअनि सोमोन्दै आरो जेबो बुंनो नागिराखै आरोना जे कन्टेन्टनि आंखालाव दिनैनि बे भिडिअआ नर्मेल जाबाय आरोना बेखौनो खिथाबाय नोंथांमोना मिथिबायना जिन्तु फेसबुकनिफ्राय मोननायलाय आरो बेयाव जाबा बुंला नङा होमबा स' गाइस चेनेलाव फैदोंबा एसे साबस्क्राइब खालामलांदो नङा होमबा एसे मोजां जागोन जोंनि थाखाय नोंसिनि साबस्क्राइब मोनसेयानो जोंनि थाखाय मटिभेसन नङा होमबा स' गाइस दिनैनि भिडिअखौ जों फोजोबबाय टाटा बाय बाय गुड नाइट